नुबाय रायजोफोर जों माबायदि ओंखाम जादों सरलपारा पिकनिक स्पटआव अखाबो हादों सान्दुंबो दुंदों ओमफ्राय नै गोदो गिदरा नै अमाजों मैथाजों बेनिफ्राय दाउला खासिबाव जाहैदों आयौ बे सोरनि अननायाव मिथिगौ आंना इन-लजफ्रा माबायदि मोनखो सरलपारायाव फैनो मोननानै लोगोफोर जोंहा नै सरलपारायाव थांनोसैलाय नै वाव सिखना जोहोलाव हारिमायारि हाग्रामा वाव नेशनेल पार्कखौ हारिमायारि हाग्रामा होनो आरो बर'आव दिनैसो मिथिबायलै सिखना जोहोलाव नेशनेल पार्कआव सोरबाफोर जुदि जिपसि साफारि खालामनो लुगैदोंबा नोंथांमोनहा एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो हमस्टेयावबो सोरबाफोर थानोबा नोंथांमोनहा बे होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामहरनानै सोंहरबानो जाबाय दिनै सरलपारायाव दाउ हांनानै जाहैनो नागिरदों आरो दैयावबो दुगैनो नागिरदों नै जोंहा नोमबाजै बबि दङ गोआव समायना समायना बिबोनां नै नामाबो समायनाखा आरो महराबो समायना ओरैबायदि गब'सि गोनां हारसिङै नै साथाम बिबोनांफोर नोंथांमोनहा मेगन साननाङा दे आं हारसिङैनो साथाम बिबोनांखौ लानानै बेरायदों गोजोन्थों ब्रादार मोनहाबो थांफागोन ना जोंजों रेडिसै एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्टनि बिथांमोनहा रौनियाफोर जोंजों थांफानो नागिरदों सरलपारायावहाय लामाफ्रा माला थिग जागोन जाखो बे सरलपारानि लामायालाय लामाया मोजां मोनबा खिनो ओंखारबाबो सरलपारायावनो खिफैगौमोन आं हासुनो ओंखारबाबो सरलपारायावनो हासुफैगौमोन आङो नोमबाजैयाथ' थांफेरनो मोनाखै जाहैदों आरो इन-लजफ्राबो थांफेरनो मोनाखैनो जों थांबाय दा गारिया गाज्रि जाबाय नै जोङो दा सफैबाय उल्टा पानिनि आइबि जोंना नै ब्रादार गुनेश्वर जोंनि थाखाय लाहार फाहार खालामदों गारियाव लाजोबखाबाय नै चेयार टेबोल दा जोङो मोजां इन्जय खालामसिगोन फंबायमोनजों बुंजोबखाबाय नै जिपसियाव सरलपारानि गया नायदो नै फैसाजोब बियो फैसाजोब ओरैबायदि बस्ता कि बस्ता नुबाय दा जोङो सफैबाय नै सरलपारा पिकनिक स्पटआवहाय ओरैबायदि मानसिफोर ना बुंजोबनाय जायगानो सिलायलायनाय नैबे दंफां सायाखौ नागिरो बयबो बे बिफां सायाखौनो बयबो सिलायलायथारो Kamu lain lah pada saya tambah ni bah, lain lah pada kena lain. Directional kapal dah jadi lah. Behind you. Behind you. नुबाय दा जिनिसफोर थायोबाना सिम्पोल आरो इजि मावनो गोरलै जायो आरो मावनो बाया ओंखायनो बारबिकिउ जानोबा बेबायदिखौ बायनानै ला आरो नै रेडिमेड बानायखाजोबनाय आरो अरखि बानायगासिनो दङ बेखौ दा जाथ'बाय अरखि बानायबाय नै अरखि बेदरखौ अराव सावनो नाङा बे अरखिनि हिटजोंसो हांनानै जानांगौ आरो होमबा बिराद गोथाव जायो होजाबायानो नै बेदरा र' दसे 1 मिनिटनि उनाव जासिगोन आरो जेब्लायबो सरलपारायाव फैबाथाय अखाल' हायो आं मानसिया बांद्राय खाफाल गैया मैयासिमथ' ओरैबायदि मोजांखामोन अखा थोबसेबो गैया
नै आंना बारबिकिउ खालामनाया मोनबायानोमोन नाथाय बोथोरासो ना अखा थाइफ्रिहांबाय थाइसे थाइनै साथा दिरुन नांलायबाय नै दसेनो हागागोनबो दानो गैयाना र' गनजों आं बिलाइ साजों ओरै सुरि माबादों Saralparayao fैनानै माबायदि मोनदों? सानैबो फार्स्ट टाइम माबायदि मोनदों? बाजैयाबो फार्स्ट टाइम दा? अखा हादों दा बाजै? बाजैया बबे नङा रायलायनो गोरों बेखौ दा बाजैया जाखावसिगोननो First time Saralparayao फैनानै माबायदि मोनदों? First time थांबा but एबारहाय अखा हानायनि लोगो मोनफैबाय आरो every time सान्दुं दुङोमोन मोजां जायोमोन भिउआ but दिनैहाय blue clouds नुनो मोनासै blue clouds blue sky आइखौ ओरै जागोन आरो प्लेटाव बैहाय जानायनि सम जाबाय नै रानगासिनो बयनोबो वाव बेसेबां इन्जयेबल नुबाय दा बोथोरा मोजांबा इन्जय जायो नाथाय बोथोर गाज्रिबा इन्जय जाया जायगा मोजांबाबो दिनै बोथोरा मानि लोगोआव होदों अखा हाबाय गरममोन नालाय एसे थान्दा जाबाय जों दा जाखांबा एसे सान्दुं दुंना होदो जों दुगैनोसै आरो फट' बायदिसिना लानोसै इन्जय जानायनि बायदि जोंहा ब्रादारमोन दङ एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्ट एनजिअनि बेयो सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कखौ बे एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्ट बिथांमोनहानो नायगासिनो दङ हाग्रानि दंफां दाननाय जिब जुनार बुथारनाय गासैखौबो बिथांमोनहा होबथागासिनो दं मोजां खामानि मावगासिनो दङ आरो दिनै जोंजों लोगोसे बे सरलपारा पिकनिक स्पटआवबो फैदों लाहार फाहार खालामदों जोंनि थाखाय जोंनाथ' चेयार टेबोल जेबो गैयामोन नालाय बेनि थाखायनो जोंहा ब्रादारमोनहा जोंनि थाखाय लाहार फाहार खालामदों आरो चेयार टेबोल नै दै लोंनाय गासिबो थोरसि लथा दा ओंखामबो संनानै लाबोगासिनो दङ जोङो ओंखामबो जागोन आरो अलरेडि लाबोखाबाय गारियाव सोनानै वाव ओरैबायदि खाफाल गोनां जोङो दा एसे जाग्रोनोसै ओमफ्राय लोंनायथ' गैया नालाय नै बे कल्ड ड्रिंकखौनो लोंनानै जोङो इन्जय खालामनानै दा दुगैगोन आरो आंनि बिबोनांफ्रासो खिन्थानो रोंसिगोन रा आंनि बे बारबिकिउ खालामनाया गोथाव जादोंना जायाखै गोथावखाद्रा बिराद गोथाव बारबिकिउखौ माबायदि खालामनानै जायो नुखाबायद्रा बिराद इजि जिनिसफ्रा थाखानांगौरा रेडिमेड गासिबो होमबा गोथाव जायो फंबायमोन एसे जादो दे फंबायमोनहा बिराद खस्थ' खालामोलै एकदम हाग्रा गेजेर गेजेर बेरायनांगौ जायो डिउटि होनांगौ जायो ना दंफां दानखुमाग्रा जुनार बुथारग्राफोरखौ डिउटि होयो आरो अखा हानानै नै साथासो हमनांलायबाय दसेल' नाथाय बे मोनसे फान बारबिकिउ नै चिकेन विंस जों आलदा दुनियाव दंफैयो नै बिन्दास गोदोसो अखायाव दुगैयोमोन ना दानि गथ'फ्राथ' गैला नुबाय रायजोफोर जों माबायदि ओंखाम जादों सरलपारा पिकनिक स्पटआव अखाबो हादों सान्दुंबो दुंदों ओमफ्राय नै गोदो गिदरा नै अमाजों मैथाजों बेनिफ्राय दाउला खासिबाव जाहैदों आयौ बे सोरनि अननायाव मिथिगौ एभारग्रीन चैरिटेबल ट्रास्ट एनजिअ बिथांमोननि अननायावहाय दिनै जोङो सरलपारा पिकनिक स्पटआव अखाबो हादों सान्दुंबो दुंदों बेनि गेजेराव जोङो नै लान्च पार्टी खालामबाय दाउला खासिखौ आं एसे जाग्रोनोसै अखा हानायावनो आंनि बिबोनांफोरखौ देखायनाय नै समायना बिबोनांफोर दुगैना खदै गनो हाथे जानोसै अ नुदोंनो सान्दुङा वा सान्दुंबो दुंदों अखाबो हादों जोंहा ब्रादारमोनहा ओरैबायदि खस्थ' नुबाय जोंखौ जाहोनायाव नुवाखै साथा हमना होलायलायदों फंबायमोनहा नै फंबाय सासे दंबावो नै साथा हमना होग्राया
नों होमबा जाया नै बा मेलाफोर बायदि गासै नै दिनै वा नुदों गारि खि गारि मानसि खि मानसि गोजान गोजाननि फैथारदोंगोन साना ओंखारफिनबाय नै दासो हाबलाय ओंखारलाय खालै औ नै एसे नुजाहांदोंलाय कमप्लेट ना ओरैबायदि सान्थि मोनखायो दैयाव आराम जिरायनानै थाथारो मालाय नै टेबोल बसायलायनानै होख्लायगासिनो आंना इन-लजफ्रा माबायदि मोनखो सरलपारायाव फैनो मोननानै अखा हालाय सान्दुं दुंलाय अखा हालाय सान्दुं दुंलाय नोंस्रासो खाफाल गोनां दाउला खासि मोनजाफैलायलायबाय दाउ हांनाय वाव लोगोबो मोनफैलायबावबाय भाई लोगो लायबावसो हेल' खुलुमबाय मा रायजोनि नोंसोरलाय क'क्राझारनि ए जोंहासो दाउला खासि मोनजादों रा दाउला खासि जोंहासो दाउला खासि मोनजादों दाउला खासि अमाजों मैथाजों वाव Nilai. Video. फंबायमोनहा अखन्दा पार्टि नामा अखन्दा पार्टि मा जायगानिफ्राय फैदों फंबायमोनहालाय क'क्राझार ना नै डेन्जार बोलो गोराथार सेंग्राफ्रा सिंगल गोजाखादा सिंगल गैयाबा रावबो गैया लाइफआव इन्जयानो सबसे साबसिन सिख्लाफोर पार्टनार मोनाखैबा नै फंबायमोनहा कमेन्टआव लिरहरबानो जाबाय बै मोदोम गोनां बडि गोनां आंनि होननानै ना औ दे होख्लाय फंबायमोन लाइफ सारनि आदा औ नंगौ पारफेक्ट गोथाव मोदोमबाय नै खदै गलायबाय जाहैदों बोरमा मोदोमबाय बोरमा संनाय बिटिसिनि सुइजारलेण्डआ बेनो सुइजारलेण्डआव थांनांलाया औ बोरमा अमा दाउला गासिबो गोथाव मोदोमनाय मोनजोबथारो सरलपारायाव फैबा जोंहा नै ब्रादार बरिया फट' खेबना होखाबाय जोंनो मानसि खि मानसि फैदेरदों आरो फैदेरदोंलै बा हाउसफुल बारे-बारेथ' फैनो हाखाया सरलपारायाव बेनि थाखायनो जेसेबां फट' खेबजानो खेबजाखा आरो बरिया रिल्स खेबखाबाय जोंना ब्रादारा बा रोंगौलै बियो जोंना फंबायमोनहा नै वा फंबाय गुनेश्वर ब्रादार एसे दुगैदो ब्रादार दासो थान्दा मोनदोंना गुसु दिनै बिराद समायना सिख्लाफोर फैदोंलै सरलपारायाव
दाबो गोबांथार मानसि फैदेरगासिनो दंलै जोंथ' थांफिनसै इन्जय खालामबाय आरो जोङो दुगैबायबो बिदिनो बिराद फट' खेबजाबाय आरो आलदा आलदा लकेशनावहाय आरो लान्चखौबो दाउला खासिजों जाबाय जोङो मैथाजों अमाजों आरो दाउ हांनाय इन्जय जाबाय आरो बोथोराबो दिनै मोजां जाबाय अखा एसे हादोंमोन मानो होनबा बिराद गरममोन ना दा थान्दा आरामसै आरो ब्रादारमोनहा जोंनि थाखाय गोबां खस्थ' खालामबाय सरलपारायाव जोंनो लान्च जाहोबाय लाहार फाहार खालामनानै गासिबो चेयार टेबोल रोगानानै लाबोजोबदों ब्रादारमोनखौ रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंखौ मोजाङैनो जाहोबाय लोंहोबाय अरेन्जमेन्ट खालामबाय दिनै बे सरलपारा पिकनिक स्पटआव थेंक इउ सो माच एभारग्रीन चारिटेबल ट्रास्ट थेंक इउ